पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, जय भारत माता की जय। हिंदुस्तान जिंदाबाद। पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, जय भारत माता की जय। हिंदुस्तान जिंदाबाद। One, 2, 3. Happy Diwali! Hai लोगोफोर, आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। दिनै दिवाली आरो दिनैनिफ्राय आं मोनसे खामानिखौ आखायाव लानो नागिरदों। बे खामानियाव नांगौ जानाय बेसादखौ लायनो थाखायनो आं बरमायाव थांनो नागिरदों। स' बिदिब्ला नोंथांमोना ब्लगखौ एन्जय खालामलांबाय थादो। स' बिदिब्ला नै दा जों गामिनिफ्राय फैनानै खैराबारि टु खान्थालबारि थांनाय लामासिम फैबाय। लामाया ओरैबायदि गाज्रि माने बेहाय पाक्का लामा जायाखै आरो बे लामायाव बरमा थांनो थाखाय गोबां सर्टकाट जायो। गोदान सरकारा जाहाथे नायफिनहरो बेनि थाखायनो आं रिकुवेस्ट खालामो। आं दा बरमा मोनबाय। आं जायनिफ्राय माल लायनो नागिरदों बे जाबाय उबार ब्रिजनि थानानि सानजाहा जायो। बिसोर मा सानखौ आंखौ माने लामा गैया आरोना कार थांनो थाखाय बिथिं थांनाय दोनना सानदों नामा? माल लायनो थांनाय दैयाव माल आनदा जों दा बरमा मोनफैबाय। दखाना मोनसिगोन ससे थांबानो। दिनै बृहस्पतिबार, बे बाराव थारमाने मार्केट जायो, बेखायनो जोबोर गेदारिं जायो मानसिफोरा, बेनि थाखायनो एरायलायनो हाया जायो आरो। नायदो लोगोफोर, जों दा दखानाव मोनफैबाय। अलरेडि मालखौ थारमाने अर्डार हरना दोनखादोंमोन, दा लानोल'सो नांगौ। गेजेराव नि र' माने उनथिं थायोनि नेटखौ लाखांबाय। ओमफ्राय दा हेमन्त दा मुंनि सासे मैखुन फार्मार दं आरो जोबोर गिदिर फार्मार। बिथाङा बिराद प्राइज मोनबाय, थारमाने अल असमनि मादावनो बयनिख्रुइ साबसिन फार्मार होननानै बिथाङा प्राइज मोनबाय। बिसोरनि मैखुन फार्माव एसे थांनानै नोंथांमोनखौ देखायगोन। डिटेल्स नङा, एसे स्लाइडै देखायगोन। एसे मोनसे फिसा खामानि दङ आरो बे फिसा खामानिनि थाखाय थांगोन, बेयावनो नोंथांमोनखौ देखायगोन। अके, थ' दानिया बिदिब्ला जों दा मैखुन फार्मसिम मोनफैबाय। बेनो बिथांनि मैखुन फार्मा। बेहाय मैखुन प्रडाक्सन दिहुननायनि बागै माबायदि बानायो, माबायदि सेल खालामनांगौ, माबायदि लाखिनांगौ, माबायदि प्रडाक्सन दिहुननांगौ, बेफोरनि बागै गासैबो ए टु जेड क्लास होनाय जायो आरो। जुदि नोंथांमोना बे मैखुननि आबादाव इन्टारेस्ट दंब्ला बेहाय सोलोंफैनो हागोन आरो बेखौ बिजनेस थांखि हिसाबै लानो हागोन। बे आबादाव गोबां प्रफिट मोननाय जायो। जाय बिथांमोना इन्टारेस्ट दङ, ट्रेनिंनि थाखाय बिथांनि एड्रेसखौ डिसक्रिपसनाव थांनानै बिथांनि एड्रेसखौ चेक खालामना कन्टेक्ट खालामजागोन बिथांजों। बेनो मैखुन फार्मा जोबोर गिदिर। नायदो नोंथांमोन, माखासे प्रडाक्टफोर ओंखारबाय, दा देखायनो नागिरदों नोंथांमोनखौ। हाबजागोन ना? भिडिअ नुबासो होनलाय, भिडिअ नुबासो। ओरै फैलाय, आंनिनो माबा सोंनि, नोंखौ भिडिअ लाजागोन ना? बिथांनि मुङानो जाबाय अजय फंबाय। ओमफ्राय आङो चिरां जिल्लानि, ओमफ्राय दा बिजनिनि ना? बिजनि मा गामिमोन? बिजनि खुख्लुं हादान साइड। खुख्लुं हादान साइड। ओमफ्राय बेयाव बिथाङा फरायोबो आरो लोगोसेनो बेहाय पार्ट टाइम हिसाबै ओरैनो जब मावदों। पार्ट टाइम हिसाबै जब मावदों आरो। ओमफ्राय बेसेबांसो प्रडाक्ट दङ दा बेहाय? प्रडाक्ट ओंखारनाया ओरैनो
खैस'थासो जागोन केजि हिसाब नामा नङा इदि माबाया नै जेनेबा थफ्ला ओंखारनाया थफ्ला ओंखारनाया 200थासो जागोन नामा 200सो जागोन ना जागोन ओमफ्राय बिदिनो प्रडाक्टखौ बहा फानहैयोबा प्रडाक्टखौ गुवाहाटि साप्लाय हरो ना गुवाहाटि साप्लाय हरो गुवाहाटि साप्लाय हरो बेयावबो माखासे लांफैयो बेफारिफोर फैयो औ ओइथिंनिफ्राय जासायदों पुराना दङ ना फुराना दं पुराना ना होखांबाय नामा बेफोरो होखांबाय ना बेफोरो बे प्रडाक्टआ खमायलांबाय बियो खमायलांबाय मोजाङानो दा फुल एक्सपिरियेन्स बिथां अजया जों देखायनो नागिरदों नोंथांमोनखौ पुराना बे थफ्ला आरो मैखुननि बेफोर जाबाय गासैबो प्रडाक्ट होखांजोब्बाय खानो जायो बे ओरैनो खानाया 15 दिन 15 डेज 15 डेज थफ्ला लायनायनिफ्राय 15 डेजनि गेजेराव ओंखारो ना नायदो दा ओंखारहांबाय बे सानबेसे जाखो इयो 12 दिनसो जाबाय नामा इयो बिदिनो 25 26 बिदि जाबाय आरो ओमफ्राय माइ सिलेम ओंखारनायनिफ्राय माने 15 डेजनि गेजेराव ओंखारो आरो गुफुर जाजोबनायनिफ्राय नै माखासे आरो ओंखारनो नागिरदों नै थङ थङ जाहांदों एसे बेखिनि ओंखारगोन आरो बेखिनिल' देखायनाय जाबाय नोंथांमोननो मालाबा मोजाङै देखायगोन फैनानै पुरा माबायदि मैखुनखौ बानायो पुरा फुल प्रसेसखौ नोंथांमोन देखायगोन अबाव फानो आरो मालिक बिगोमाजों एसे मोगा मोगि खालामना देखायगोन बिगोमायाबो जोंनि लोगो हाय लोगोफोर दा टाइमा जाहैबाय मोनानि 7:30 ओमफ्राय दा दिनै दिवालीनि स्पेसियेल नारेंखलजों अन गुन्दैजों मिक्स बानायनानै थावनि फिथा बानायगासिनो दङ नै नायदो बले दं आरो ओरैहाय इसिं न'आव मादैया अन गुन्दैजों फिथाजों हमनाय फिथा बानायगासिनो दङ पुरा स्पेसियेल नोंथांमोनखौ देखायगोन दा जानानै biar nanti ओमफ्राय ओरैबो दाउ बेदर लाबोखानाय जादों दाउ बेदरजों थारुनजों संनो होननानै देगासिनो बेदरा अलरेडि माने एवफ्रामनाया जाखांखाबाय दा मस्ला मस्लि होनो जासिगोन दहाय आं लाबोनाय नेटनि बेराया बेहाय दङ आं दा बेखौ मानि थाखाय लाबोदों मा खामानियाव बाहायगोन नोंथांमोना नेक्स्ट ब्लगाव नुनो मोनगोन बेनि थाखायनो नेक्स्ट ब्लगखौ नेनानै थाबानो जाबाय नोंथांमोना जोबोर गोथाव जागोन बेदरा जाबाय मथा मथि पाकिस्तान मुर्दाबाद हिंदुस्तान जिंदाबाद जय भारत माता की जय हिंदुस्तान जिंदाबाद 1 2 3 हेपि दिवाली दिवालीनि दिनै स्पेसियेल ब्लगखौ दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो आंखौ सापर्ट होलांबाय था बिदिनो बाय बाय